Hello friends, फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। टुडे भिडिअ'आ दिनैनि गोदान निउस आपडेटनि सायाव। गिबियावनो दं मैयानि दिनाव 274 हगारना होनाय जादों 274. There are 2.5 times more people who are back home than in hospital now with 5,000 plus recovered rate. हामफिननायनि जौखोन्दोआ जादों 71 जौखोन्दोआनो हामफिनगासिनो दं जौसेनि मादाव। मैयानि बेखौ 8टा हरनि 8टायाव हगारनाय जादोंमोन 28 खालि। दा टटेल बे समाव हगारनाय समाव दंमोन बेसे 7,165, ओमफ्राय डिस्चार्ज दंमोन 5,088, ओमफ्राय बे दं एक्टिभा दं 2,063। थैनाया जादोंमोन 11 जन आरो माइग्रेना जादों 3। बेनि उनाव आरो हराव हगारफिनदों, हरनि 11टा 55 हगारफिनदों 327 निउ माने 327 गोदान कर'ना पजिटिभ मोनदों। माने 195खौनो गुवाहाटी सिटियावनो मोननाय जादों 24 घन्टानि गेजेराव। टटेल केसेसआ दङ 7,492 मैयानि 11टा 55 समाव, आरो 5,088 डिस्चार्ज आरो एक्टिभा दं 2,390 आरो थैनाया जादों 11 जन आरो माइग्रेना जादों 3। बेनि उनाव जोंहा मैया सासे बर' सिख्ला थैबावदों। मैयाथ' 3आनो जादों थैनाया, मैया रबिबार खालि बे सिख्लाया गुवाहाटीनि हाथिगावआव थानाय लिटिल फ्लावार स्कुलाव सासे सिख्लाया, बे सिख्लाया फख्रियाव गब'ना थैयो। मिथिनाय बादिब्ला बिथाङा अमा आदारनो थांदोंमोननो आरो बे समावनो फिस्लायनानै फख्रियाव गब'यो आरो जिउ खोमानांगौ जायो। आरो मिथिनाय बादिब्ला बे सिख्लाया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जर्दानपारा गामिनि रुफालि बसुमतारी बर' सिख्ला होनना सिनायनाय जादों। बेनो आरो बेनि उनाव जोंहा बङाइगावनि 3 दं जामदहा आइ दैमानि रुगुङाव सासे सुबुंनि गोथै देहा मोनदों आरो थैनाय सुबुंखौ 3 दं जामदहानि थागिबि पबित्र राय होननानै सिनायनाय जादोंनो। आरो थांनाय बृहस्पतिबार खालि मोनाबिलि समावनो आइ दैमाखौ बारनायनिफ्रायनो गोमाना दंमोन बिथाङा पबित्र राय। नाथाय दिनै फुंनि समाव ओनसोलनि सुबुंफोरा गोथै देहा नुनानै पुलिसनो खौरां हरो। बे मैयानि खौरां दे नै बे सावगारि नुनायानो बा बेखौ बोखारनाय जायो दैमानिफ्राय। बेनि उनाव जोंहा ट्रेना केन्सेल जाबायनो ना, इम्पर्टेन्ट आपडेट जान शताब्दी ट्रेन कभार जरहाट केन्सेल 02067 02068 गुवाहाटीनि गुवाहाटीनिफ्राय जरहाटसिम खारग्रा जान शताब्दी स्पेशल ट्रेना केन्सेल जाबायनो आरो बे ट्रेनखौ जुननि 29 खालारनिफ्राय जुलाइनि 12 खालारसिम केन्सेल खालामनाय जाबाय। जाहोना जादों माने कामरुप मेट्र' कर'ना भाइरासनि अनजिमाया बांनायनि थाखाय। बेनि उनाव जोंहा हाग्रानि मैदेर फैनानै दावराय गाबनाय गामियाव न' बां खहा खालामदोंनो। दा सेरफांगुरि 28 जुन मैयानि क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आथियाबारि दावराव गाबनाय गामियाव दिनै रबिबारनि सोरांसि 3 रिंगा माने 3:30 रिंगासो समाव हाग्रानि मैदेर फैनानै अनिल बसुमतारीनि उन्दुग्रा न' आरो रन्जित मुसाहारिनि ओंखाम संग्रा न'खौ सिफायना संख्रि माइरं जालांजोबोनो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।